हेलो लोगोफोर, नोंथांमोनखौ आंनि इउट्यूब चेनेल आसाम GK Pt-iआव बरायनानै लाग्रोनाय जालायबाय। दायो आङो मोनसे गोदान भिडिअ लानानै फैलायबाय। जाय भिडिअआ आसाम टेट 2021 मायथाइयाव जानो गोनां आसाम टेट LP आरो UP नि थाखाय गोनांथि जागोन। आं मोनसे बर' आयदानि सायाव सावरायनो बेयाव लानाय जादों। बिबार मुगानि थुनलाइ बेनि सायाव सावरायगोन। बेनिखायनो जाय बिथांमोनहा बर' आयदा एबा बर' बिजोंनि टेटखौ होगोन बिथांमोनहा जाहाथे नायो। आसा खालामो आंनि भिडिअआ नोंथांमोननि थाखाय एसेब्लाबो मदद होगोन। बेनिखायनो नोंथांमोननि खाथियाव आं बे भिडिअखौ लानानै फैबाय। जाहाथे नोंथांमोनहा मोजां मोनोबा लाइक खालामदो आरो सोरनोबा फोरमायनांगौ दङब्ला शेयार खालामदो आरो माबाफोर सोंनांगौ एबा बुंनांगौ दङब्ला जाहाथे कमेन्ट बक्सआव कमेन्ट खालामनानै खोन्थाहरो। बेखौनो गुरै खावलायनाय जाबाय। लोगोसे भिडिअखौ मोजां मोनोब्ला जाहाथे साबस्क्राइब खालामाखैबा साबस्क्राइब खालामनानै लायो। मानोना आङो अरायबो बेबायदि भिडिअ लानानै फैबाय थागोन। बेनिखायनो साबस्क्राइब खालामाखैबा खालामनानै लादो आरो बेल आइकनखौबो थुनानै लादो। जेब्लानो आं गोदान भिडिअ हगारो अब्लानो नोंथांनि खाथियाव सहैनायनि थाखाय। बिदिब्ला भिडिअ फारसे जोङो आवगायनोसै। बिदिब्ला जों सोंनाय फारसे आवगायनोसै। से नम्बर सोंनायाव दङ, गाहायनि बबे मोनसे समखोन्दोखौ बर' थुनलाइयाव बिबार मुगा होननानै हमनानै लानाय जायो? गिबियावनो बुंनानै दोनगोन आं नोंथांमोननिसिम, बिबार मुगा होननानै बुङोब्ला गोबां लिरगिरिफोरा एबा गोबां बर'नि सावरायगिरिफोरा बिबार मुगाखौ गुबुन गुबुन बेबायदि बाहागो राननानै दिन्थिदों। आं बेयाव होदों बर' थुनलाइया एसे गनायनानै लानाय एबा जाय मुगाखौ बिबार मुगा होननानै लादों बे मुगाखौ आं बेयाव होनाय जादों। गुबैयै अपसनफोराव दङ 1920 मायथाइनिफ्राय 1930, 1920 मायथाइनिफ्राय 1940, 1920 मायथाइनिफ्राय 1950, 1920 मायथाइनिफ्राय 1960। बेनि गुबै एन्सारा जाहैगोन नैथि ख 1920 मायथाइनिफ्राय 1940 मायथाइसिम। मोनसे बाथ्राखौ गोसोआव लानांगौ, थांनाय बोसोराव जानाखि अपसन फैदोंमोन अपसनाव बेबायदि 1920 मायथाइनिफ्राय 1940 बेबायदि अपसन गैयामोन। ओंखायनो थांनाय बोसोरनि एन्सारा जाहैदों 1920 मायथाइनिफ्राय 1937 मायथाइसिम बे समखोन्दोखौसो बिबार मुगा होननानै हमनानै लानाय जादों। थांनाय बारनि जानाखि टेट आनजादाव फैनाय कुइसना बेबायदिमोन। ओंखायनो आनजाद होगिरि बिथांमोना जाहाथे सांग्रां जायो, अपसनाव बबेया दङ बेखौ होनानै लाबानो जाबाय। मानोना 1920 मायथाइनिफ्राय 1940 मायथाइसिमखौबो हमनानै लादों आरो 1920 मायथाइनिफ्राय 1937 मायथाइखौबो सोरबा सोरबा लिरगिरिफोरा बुंलांदों। बेनिखायनो अपसनखौ नायनानै नोंथांमोना एन्सारखौ खालामबानो जाबाय। 2 नम्बर सोंनायाव दङ, बर' सात्र सन्मिलना माब्ला जोनोम जादोंमोन? बेखौथ' जों बयबो मिथिखागौ। अपसनाव दङ 1915, 1917, 1919 आरो 1921। बेनि गुबै एन्सारा जाहैगोन ग 1919 मायथाइ। 1919 मायथाइयाव बर' सात्र सन्मिलना जोनोम जादोंमोन, जों बयबो मिथिखायो, गोसोआव लादो। 3 नम्बराव दङ, बिबार लाइसिया मोनसे खुगा लाइसि। मानि खुगा लाइसिमोन होनदों बिबार लाइसिया? अपसनफोराव दं गवालपारा बर' सात्र सन्मिलनि, हावराघाट बर' सात्र सन्मिलनि, बर' सात्र सन्मिलनि गोजौनि मोनसेबो नङा। बेनि गुबै एन्सारा जाहैगोन बेबो ग बर' सात्र सन्मिलनि। बर' सात्र 1919 मायथाइयाव जानाखि दाजानाय बर' सात्र सन्मिलन, बे बर' सात्र सन्मिलनिनो बिबार लाइसिया खुगा लाइसिमोन। जाय बिबार लाइसिखौ 1920 मायथाइनिफ्रायनो लाहार फाहार खालामनाय जादोंमोन, नाथायबा 1924 मायथाइयावसो बे बिबार लाइसिखौ दिहुननो हानाय जादोंमोन। जिखुनु हक बेनि गुबै एन्सारा जाहैगोन ग बर' सात्र सन्मिलनि। 4 नम्बर सोंनायाव दङ, बिबार मुगायाव ओंखारनाय गिबिसिन बिजाबा मा? बिबार मुगायाव ओंखारनाय गिबिसिन बिजाब होननानै बुंनाय जादों। बिबार मुगा होननानै बुङोब्ला जों बबेनिफ्राय बबेसिमखौ बिबार मुगा होननानै बुंनाय जादों बेखौथ' सिगाङावनो बुंखादों। माने 1920 मायथाइनिफ्राय बिबार मुगा होननानै हमनानै लानाय जादों। गतिके 1920 मायथाइनिफ्राय ओंखारजेननाय बिजाबफोरा मा मा जों बेखौ एसे सानब्लानो मिथियो। अपसनफोराव दङ बिबार लाइसि, अपसनाव दङ बर'नि गुदि सिबसा आरो आरज, खन्थाइ मेथाइ, जेन्थ'खा। बेनि गुबै एन्सारा जाहैगोन ग खन्थाइ मेथाइ। 1923 मायथाइयाव ओंखारनाय
खन्थाइ मेथाइ बिजाबा जाहैबाय बियो मोनसे खन्थाइ बिजाब। बे खन्थाइ बिजाबा जाहैबाय बर' थुनलाइनि बिबार मुगायाव ओंखारनाय बयनिख्रुइबो गिबिसिन बिजाब। जों गोसोआव लादो। 5 नाम्बार सोंनायाव दङ खन्थाइ मेथाइखौ सोर सुजुदोंमोन? खन्थाइ मेथाइ बिजाबखौ सोर सुजुदोंमोन? जों दहायनो होनखादों 1923 मायथाइयाव दिहुनजानाय बा बिबार मुगानि बयनिख्रुइबो गिबिसिन बिजाब। बे बिजाबखौ सोर सुजुदोंमोन? खन्थाइ मेथाइ बिजाब। बे बिजाबखौ सोर सुजुदोंमोन होननानै बुङोब्ला अपसनाव दङ रुपनाथ ब्रह्म आरो सतिश चन्द्र बसुमतारी, मदाराम ब्रह्म आरो रुपनाथ ब्रह्म, मदाराम ब्रह्म आरो प्रमद चन्द्र ब्रह्म, सतिश चन्द्र बसुमतारी आरो प्रमद चन्द्र ब्रह्म। बेनि गुबै एन्सारा जाहैगोन नैथि ख मदाराम ब्रह्म आरो रुपनाथ ब्रह्म। मदाराम ब्रह्म आरो रुपनाथ ब्रह्म सानैजों लोगो नांनानैसो बे खन्थाइ मेथाइ बिजाबखौ सुजुनानै दिहुननाय जादोंमोन। जों बयबो गोसोआव लादो। 6 नाम्बार सोंनायाव दङ खन्थाइ मेथाइ बिजाबखौ सोरनो बावनाय जादोंमोन होनना मदाराम ब्रह्मआ बुंदों? बियो मोनसे बिराद इम्परटेन्ट कुइसन जागोन। माने खन्थाइ मेथाइ बिजाबखौ सोरनो बावनाय जादोंमोन होननानै मदाराम ब्रह्मआ बुंदों? मदाराम ब्रह्मआनो सासे लिरगिरि। खन्थाइ मेथाइ सुजुनायाव बिथाङाबो सासे सुजुगिरि। दा मदाराम ब्रह्मआनो बुंदों मा गावसिनि बे बिजाबखौ खन्थाइ मेथाइ बिजाबखौ सोरनो बावनाय जादोंमोन होननानै बुंदों? अपसनफोराव दं गुरुदेब कालिचरन ब्रह्मनो, फोरलां बाबानो, सतिश चन्द्र बसुमतारीनो, इसान मुसाहारिनो। बेनि गुबै एन्सारा जाहैगोन गुरुदेब कालिचरन ब्रह्म। सेथिखौ गुरुदेब कालिचरन ब्रह्मनो बिथांमोनहा गावसिनि खन्थाइ मेथाइ बिजाबखौ बावनाय जादोंमोन होननानै बुंदों। इम्परटेन्ट कुइसन। 7 नाम्बार सोंनायाव दङ खन्थाइ मेथाइ बिजाबाव दोंबैसे मेथाइ आरो खन्थाइ दंमोन? जों बयबो गोसोआव लादो। बेबो इम्परटेन्ट जायो। गोबां आनजादफोराव बियो फैखांबाय। माने खन्थाइ मेथाइ बिजाबाव दोंबैसे मेथाइ आरो दोंबैसे खन्थाइ दङमोन होननानै बुंनाय जादों। बेयाव मेथाइखौ सिगाङाव आरो खन्थाइखौ उनाव होनाय जादों। अपसनफोराव दङ मेथाइआ 26 आरो खन्थाइआ 8टा। अपसनाव दङ नैथि अपसनाव दङ मेथाइआ 26 आरो खन्थाइआ 9टा, मेथाइआ 26 आरो खन्थाइआ 10टा, मेथाइआ 26 आरो खन्थाइआ 11टा। बेनि गुबै एन्सारा जाहैगोन सेथि ख एबा गिबि ख। बे जाहैबाय 26टा मेथाइ आरो 8टा खन्थाइ दङमोन बे खन्थाइ मेथाइ बिजाबाव। गोसोआव ला, बिराद इम्परटेन्ट कुइसन बियो। 8 नाम्बार सोंनायाव दङ बिबार लाइसिया माब्ला ओंखारदोंमोन? जों बयबो मिथिखागौ बेखौ, हयथ' जों बुङाब्लाबो जागोन। बर'नि गिबिसिन लाइसि होननानै जायखौ हमनानै लानाय जादों बर' थुनलाइयाव बिबार लाइसि। बे बिबार लाइसिया माब्ला जोनोम जादोंमोन होननानै बुङोब्ला 1900 अपसन ग'आव दङ 1924। जों बयबो मिथिखायो 1924आव बिबार लाइसिखौ साफायनानै दिहुननाय जादोंमोन। नाथाय मोनसे बाथ्राखौ गोसोआव लानांगोन जोङो, बिबार लाइसिखौ दिहुननो थाखाय लाहार फाहार खालामनाय जादोंमोन 1920 मायथाइनिफ्रायनो। 1920 मायथाइनिफ्रायनो बिबार लाइसिखौ दिहुननो लाहार फाहार खालामनाय जादोंमोन। नाथायबा 1924 मायथाइयावसो बे बिबार लाइसिखौ साफायनानै दिहुननो हानाय जादोंमोन। नेक्स्टआव थांनि जोङो 9 नाम्बार सोंनायाव दङ बिबार लाइसिया ओंखारदोंमोन गुबैयै लांदां रावजों। बिबार लाइसिया मा रावजों ओंखारदोंमोन? जों हयथ' गोबाङानो मिथिया आरो गोबाङानो मिथियो। अपसनफोराव दङ गिबि ख'आव दङ बर', नैथि ख'आव दङ बर' आरो असमिया, आरो ग'आव दङ बर' आरो बांला, घ'आव दङ बर', असमिया आरो बांला। जों बयबो गोसोआव ला, बेनि गुबै एन्सारा जाहैगोन घ नाम्बार बर', असमिया आरो बांला मोनथाम रावजों बे बिबार लाइसिखौ दिहुननाय जादोंमोन। मोनथाम रावजों दिहुननायनि थांखियानो जाहैबाय मामोन होननानै बुंदों गोबां लिरगिरिफोरा बुंलांदों। बिबार लाइसिखौ मोनथाम रावजों दिहुननायनि थांखियानो जाहैबाय मा जोंनि बर' मानसिफ्रा बै समाव गुबुन गुबुन जायनाखि हारि माहारियाव बास्लायलांनो हमबायमोन बा गुबुन गुबुन धोरोम लानानै गुबुन गुबुन जालांबायमोन, बिथांमोनखौ बुथुमफिननो थाखाय बिथांमोनाबो जाहाथे गुबुन गुबुन रावजों एबा असमिया आरो बांला रावजोंबो फरायनानै जाहाथे जोंनि जारिमिनखौ बा जोंनि सोमोन्दै मोजाङै मोनथिफिनो एबा मोनथिनो हायो, बा गुबुन गुबुन रावारि मानसिफोराबो जोंनि सोमोन्दै जोंनि जारिमिननि सोमोन्दै गोबां मोजाङै मोनथिनो हायो। बेनि थाखायनो असमिया आरो बांला रावखौबो बे बिबार लाइसियाव सोफानानै होनाय जादोंमोन। बेबायदि होननानै माखासे लिरगिरिफोरा बुंलांदों। 10 नाम्बार सोंनायाव दङ बिबार लाइसिखौ सोर सुजुदोंमोन? जों बयबो मिथिखायो, बेथ' गोरलै बाथ्रा। बिबार लाइसिखौ सोर सुजुदोंमोन होननानै बुङोब्ला अपसनाव दङ रुपनाथ ब्रह्म, सतिश चन्द्र बसुमतारी, मदाराम ब्रह्म, प्रमद चन्द्र ब्रह्म। बेनि गुबै एन्सारा जाहैगोन सतिश चन्द्र बसुमतारी नैथि ख। सतिश चन्द्र बसुमतारीया बिबार लाइसिखौ सुजुदोंमोन एबा बिबार लाइसिनि सुजुगिरिया जाहैबाय सतिश चन्द्र बसुमतारी। 11 नाम्बार सोंनायाव दङ
बिबार लाइसिया गासै मोनबेसे बिसान ओंखारदोंमोन जों बयबो मिथिखायो आरो गोबाङानो मिथिया हयथ'। बिबार लाइसिया गासै मोन 8 अपसन ग'आव दङ मोन 8 बिसान ओंखारदोंमोन। बिबार लाइसिया गासै 2 बोसोर, गिबि बोसोराव ब्रैथा बिसान आरो नैथि बोसोराव 4था बिसान, गासै मोननै बोसोरजों एबा मोननै बोसोर लोगो नांनानै बियो गासै 8था बिसान बे बिबार लाइसिया ओंखारदोंमोन एबा ओंखारबाय थादोंमोन। 12 नम्बर सोंनायाव दङ गाहायनि बबे लाइसिखौ बर' थुनलाइनि गिबि लाइसि महरै हमना लानाय जायो? बेखौनो दहायनो बुंखाबाय। गाहायनि बबे लाइसिखौ बर' थुनलाइनि गिबि लाइसि होननानै हमनानै लानाय जायो? गिबि लाइसि होननानै बुङोब्ला बिबार, अपसन घआव दङ बिबार लाइसिखौनो बर'नि गिबिसिन लाइसि होननानै हमनानै लानाय जायो। नाथाय गोबाङा गोबां बाथ्राफोरखौ बुंलांदों, माने बर'नि फिसा अ आयेन मोनसे 1915 मायथाइयाव बर'नि फिसा अ आयेन लाइसि ओंखारदोंमोन। बे लाइसिखौनो बर' थुनलाइनि गिबि लाइसि होननानै माखासे मानसिफोरा हमनानै लायो। नाथाय बर' रावजोंनो ओंखारथारनाय लाइसि होननानै बुङोब्ला नैबे बिबार लाइसिखौसो हमना लानाय जादों। बेखायनो बर'नि बिबार लाइसिखौनो बर'नि गिबिसिन लाइसि होननानै बर' थुनलाइयाव हमनानै लानाय जादों। अपसनखौ नायनानै जोङो खालामबानो जाबाय। अपसनाव जुदि बिबार लाइसि गैयाब्ला, बर'नि फिसा अ आयेन दङब्ला, अब्ला बर'नि फिसा अ आयेनखौनो होदो। आरो अपसनाव जुदि बर'नि फिसा अ आयेना गैयाब्ला, बिबार लाइसिया जुदि दङब्ला, बिबार लाइसिखौनो होबानो जाबाय। माने गुबैयै बुंनो थाङोब्ला बिबार लाइसिखौसो बर' रावनि एबा बर' रावजों ओंखारनाय गिबिसिन लाइसि होननानै हमनानै लानाय जादों। लाइसिनि बाथ्रायाव, बिजाबनि बाथ्रा बुङोब्ला हयथ' जानो हागौ बियो बर'नि फिसा अ आयेन, नाथाय लाइसिनि बाथ्रा बुङोब्ला बिबार लाइसिखौसो जोङो गिबिसिन होननानै बर' थुनलाइयाव हमनानै लानाय जायो। नेक्स्टआव थांनि 13 नम्बर सोंनायाव दङ रंदानि फाग्लि होननानै गाहायनि सोरखौ मिथिनाय जायो? बेयो मोनसे बिराद इम्परटेन्ट गोनांथार कुइसन। रंदानि फाग्लि होननानै सोरखौ मिथिनाय जायो? बियो सासे लिरगिरिनि लाखोमानाय मुं एबा थुनलाइ लिरनायाव बिथाङा बाहायग्रा मोनसे निकनेम, बियो लाखोमानाय मुं। सोरनि होननानै बुंनाय जादों? रंदानि फाग्लि होननानै सोरखौ मिथिनाय जायो? सोर लिरगिरिखौ मिथिनाय जायो? ईसान मुसाहारि, सतिश चन्द्र बसुमतारी, रुपनाथ ब्रह्म, प्रमद चन्द्र ब्रह्म। बेनि गुबै एन्सारा जाहैगोन सतिश चन्द्र बसुमतारी। गुबैयै सतिश चन्द्र बसुमतारीखौ रंदानि फाग्लि होननानै मिथिनाय जायो, एबा सतिश चन्द्र बसुमतारीया बिबार लाइसियाव गोबां लिरबिदांफोरखौ बियो रंदानि फाग्लि मुं लानानै लिरनाय जादोंमोन। बिबार लाइसियाव गोबां माने लिरबिदांफोरखौ गावनि मुंखौ सतिश चन्द्र बसुमतारी होआलाफानो बियो रंदानि फाग्लि होननानैसो होनाय जादोंमोन। गोसोआव लादो, रंदानि फाग्लि सतिश चन्द्र बसुमतारी। 14 नम्बर सोंनायाव दङ गाहायनि बबे मोनसेया सतिश चन्द्र बसुमतारीनि लिरबिदां नङा? जों बयबो मिथिखायो गाहायनि बबे मोनसे लिरबिदाङा सतिश चन्द्र बसुमतारीनि लिरबिदां नङा एबा रंदानि फाग्लिनि लिरबिदां नङा। रंदानि फाग्लि, सतिश चन्द्र बसुमतारी एखे। बबेया रंदानि फाग्लि एबा सतिश चन्द्र बसुमतारीनि लिरबिदां नङा होनदों गाहायनिया? अपसनफोराव दङ बिबार खानाय, बिमा फिसा, बाथ्रानि सेरै सल', गोमोहानाय न'नि बाथ्रा। बेनि गुबै एन्सारा जाहैगोन अपसन गिबि ख'आ जाहैबाय सतिश चन्द्र बसुमतारीनि एबा रंदानि फाग्लिनि लिरबिदां नङा। गाहायनि मोनथाम, जेरै बिमा फिसा, बाथ्रानि सेरै सल', गोमोहानाय न'नि बाथ्रा, बेफोरो जाहैबाय रंदानि फाग्लि एबा सतिश चन्द्र बसुमतारीनि लिरबिदां गोजा। बे गुबैयै बेफोर लिरबिदांफोरा बिबार लाइसियावनो ओंखारजोबदोंमोन। बेफोर लिरबिदांफोरा बिबार लाइसियावनो ओंखारजोबदोंमोन। 15 नम्बर सोंनायाव दङ गाहायनि सोर सासेया बिबार लाइसिनि लिरगिरि नङा? नै बेबायदि बिराद कनफिउजन कुइसनफोर खालामनानै होयो। बिबार लाइसिनि लिरगिरि नङा होननानै सोरखौ बुंनाय जादों? गाहायनि सोर सासेया बिबार लाइसिनि लिरगिरि नङा होनना बुंदों? अपसनफोराव दङ जलधर ब्रह्म, मनिराम इस्लारि, ईसान मुसाहारि, सगेन्द्रनाथ कसारि। बेनि गुबै एन्सारा बबेया जागोन? जों बयबो मिथिखायो। बेनि गुबै एन्सारा जाहैगोन ईसान मुसाहारि। ईसान मुसाहारिया जाहैबाय बिबार लाइसिनि लिरगिरि नङा, एबा बिबार लाइसियाव ईसान मुसाहारिया लिरबिदांफोर लिरनाय जायाखैमोन। गोसोआव लादो। 16 नम्बर सोंनायाव दङ जल ब्रह्मनि जाखांदो खन्थाइया मा लाइसियाव ओंखारदोंमोन? जाखांदो खन्थाइ, जलधर ब्रह्मआ मोनसे जाखांदो खन्थाइ लिरदोंमोन, जायनाखि जाखांदो खन्थाइया बिराद ओंथि गोनां एबा बिराद फेमास जादों बियो बै समाव। अलंबार
बेनि अपसनफोराव दङ बिबार, अलंबार, हाथरखि हाला, सानस्रि आरो मुस्रि बबे लाइसियाव ओंखारदोंमोन? बे जाहैबाय बिबार लाइसियाव ओंखारदोंमोन। जों गोसोआव ला जलधर ब्रह्मनि जाखांदो खन्थाइया बिबार लाइसियाव ओंखारदोंमोन। नेक्स्टआव थांनि 14 नम्बर सोंनायाव दङ गाहायनि बबे दोंसे खन्थाइया रुपनाथ ब्रह्मनि बिबार लाइसियाव ओंखारनाय खन्थाइ नङा? गाहायनि बबे दोंसेया रुपनाथ ब्रह्मनि बिबार लाइसियाव ओंखारनाय खन्थाइ नङा? माने रुपनाथ ब्रह्मआ लिरनाय बिबार लाइसियाव लिराखै। बबे खन्थाइया गाहायनि बबे मोनसे गासिबो रुपनाथ ब्रह्मनि खन्थाइजोब बियो। मोनब्रै अपसन दङ, मोनब्रैबो रुपनाथ ब्रह्मनि खन्थाइजोब, नाथाय बबेबा मोनसेया बिबार लाइसियाव ओंखारनाय नङा होननानै बुंदों। बबे मोनसेया बिबार लाइसियाव ओंखारनाय नङा? अपसनफोराव दं मेथाइ, थैनायखौ मानो हरो, आंनि खैना, बिबार खानाय। बेनि गुबै एन्सारा जाहैगोन ग आंनि खैना। आंनि खैनाया जाहैबाय बिबार लाइसियाव ओंखारनाय मोनसे खन्थाइ नङा। बे खन्थाइया ओंखारदोंमोन मा? खन्थाइ मेथाइ बिजाबावसो आंनि खैना खन्थाइया ओंखारदोंमोन। गोसोआव ला, ओंखायनो बेनि एन्सारा जाहैगोन अपसन ग आंनि खैनाया जाहैबाय राइट एन्सार। बेबायदिनो कुइसनफोरखौ गोबां कनफिउजन खालामनानै होयो, माने बबेबा बिजाबनि मोनसेल' लिरबिदांखौ थिखोनानै बुंगोन बेबायदिनो। ओंखायनो जोङो जानाखि बिजाबफोरखौ नायोब्ला जों डिटेल्सै नायलांखानो गोनां दङ। जेनेबा बिबार लाइसियाव सोर लिरगिरि दङमोन, सोर लिरगिरिफोरा मा लिरबिदां लिरलांदोंमोन, बेफोरखौ जोङो डिटेल्सै नायलांनो गोनां दङ। जिखुनु हक 18 नम्बर सोंनायाव दङ जेन्थखा लाइसिया माब्ला ओंखारदोंमोन? जेन्थखा लाइसिया माब्ला ओंखारदोंमोन होननानै बुंनाय जादों। बेनि गुबै एन्सारा जाहैगोन नैथि ख 1925 मायथाइयाव जेन्थखा लाइसिखौ सुजुनानै दिहुननाय जादोंमोन। गोसोआव लादो। 19 नम्बर सोंनायाव दङ बाथौ नाम बैखागुनि गिदु बिजाबखौ सोर सुजुदोंमोन? एसे गोब्राब, बिजाबखौ बारा मोनलाबाया बेखौ, आरो जारिमिनावबो हयथ' थुनलाइयाव जारिमिन लिरनाय थुनलाइयाव बारा लिरगिरिफोरा बे बिजाबखौ हयथ' रायखांलाङाखै, गोबाङानो रायखांलाङाखै, आरो बिराद खम लिरगिरिफोरा एबा बिजिरगिरिफोरा नैबे बाथौ नाम बैखागुनि गिदु बिजाबखौ गोबां खम लिरगिरिफोरा बिजिरगिरिफोरा बिजिरलांदों। बाथौ नाम बैखागुनि गिदु बिजाबखौ सोर लिरदोंमोन होननानै बुंदों एबा सोर सुजुदोंमोन होननानै बुंदों? बेनि गुबै एन्सारा जाहैबाय थोंजोङै ग प्रसन्न कुमार खाख्लारि। प्रसन्न कुमार खाख्लारिया नैबे बाथौ नाम बैखागुनि गिदु बिजाबखौ लिरदोंमोन। जों बयबो गोसोआव ला प्रसन्न कुमार खाख्लारि। 20 नम्बर सोंनायाव दङ बाथौ नाम बैखागुनि गिदु बिजाबा गांसे मा बिजाब होननानै बुंदों? बाथौ नाम बैखागुनि बिजाबा गांसे सल' बिजाब, लाइसि, रायथाइ बिजाब, खन्थाइ बिजाब। बेनि गुबै एन्सारा जाहैगोन घ खन्थाइ बिजाब। बाथौ नाम बैखागुनि गिदु बिजाबा मोनसे खन्थाइ बिजाब। नेक्स्टआव थांनि मोनसे बाथ्राखौ गोसोआव ला, बाथौ नाम बैखागुनि गिदु बिजाबा माब्ला ओंखारदोंमोन होननानै बुङोब्ला बियो 1925 मायथाइयाव बाथौ नाम बैखागुनि बिजाबखौ दिहुननाय जादोंमोन। बियो मोनसे बैसागुनि रोजाबनाय मेथाइफोर बेयाव ओंखारनाय जादों। 20 नम्बर सोंनायाव दङ बर'नि गुदि सिबसा आरो आर'ज बिजाबखौ सोर माब्ला सुजुदोंमोन? बेथ' एसे गोरलै बाथ्रा आरो कमन कुइसन बियो। बर'नि गुदि सिबसा आरो आर'ज बिजाबखौ सोर माब्ला सुजुदोंमोन होननानै बुंदों? अपसनफोराव दङ रुपनाथ ब्रह्म 1924, अपसनाव दङ मदाराम ब्रह्म 1926, सतिश चन्द्र बसुमतारी 1928, प्रमद चन्द्र ब्रह्म 1930 मायथाइयाव। बिनि गुबै एन्सारा जाहैगोन अपसन नैथि ख मदाराम ब्रह्म 1926 मायथाइयाव बर'नि गुदि सिबसा आरो आर'ज बिजाबखौ मदाराम ब्रह्मआ 1926 मायथाइयाव सुजुनानै दिहुननाय जादोंमोन। 22 नम्बर सोंनायाव दङ बर'नि गुदि सिबसा आरो आर'ज बिजाबा गांसे मा बिजाब होनदों? बर'नि गुदि सिबसा आरो आर'ज बिजाबा गांसे मा बिजाब? मेथाइ बिजाब, धोरोमारि बिजाब, सुंद' सल' बिजाब, आर'जारि खन्थाइ बिजाब। बेनि गुबै एन्सारा जाहैगोन अपसन घ आर'जारि खन्थाइ बिजाब। माब्लाबा आर'जारि होआबो जानो हागौ, डाइरेक्ट खन्थाइ बिजाबल' जानो हागौ। बेनिखायनो जों बयबो गोसोआव ला बियो मोनसे आर'जारि खन्थाइ बिजाब एबा इसोरखौ सिबिनाय बियो मोनसे खन्थाइ बिजाब। आर'जारि मेथाइ होननानै बुंब्लाबो बांद्राय बुंनाय जानाय नङा। 23 नम्बर सोंनायाव दङ बर'नि गुदि सिबसा आरो आर'ज बिजाबा आबुं लांदां सानस्रि गोनां खन्थाइ। माने मोनसे मा होनो
रोखोमनि खन्थाइ बियो माने मिस्टिक बार्ड रमान्टिक क्लासिकेल गोजौनि मोनसेबो नङा बेनि अपसना जाहैगोन मिस्टिक बार्ड माने बर'नि गुदि सिबसा आरो आरज बिजाबा मोनसे मिस्टिक बार्ड सानस्रि गोनां आबुं मिस्टिक बार्ड सानस्रि गोनां माने धोरोमजों थोंजों सोमोन्दो थानाय बियो मोनसे मा होनो खन्थाइ बिजाब धोरोमजों थोंजों सोमोन्दो थानाय बियो मोनसे खन्थाइ बिजाब गोसोआव ला धोरोमजों थोंजों सोमोन्दो थानाय एबा धोरोम सिबिनायनि माखासे आरज मेथाइफोरा बेयाव मैखोम जानानै दङ एबा आरज माखासे आरजफोरा धोरोम सिबिनायनि माखासे आरजफोरा बेयाव आबुं जानानै दङ बेनिखायनो बियो मोनसे आबुं मिस्टिक बार्ड सानस्रि गोनां खन्थाइ 24 नम्बर सोंनायाव दङ जेन्थखा लाइसिखौ गाहायनि सोर सुजुगिरिया सुजुदोंमोन जों दहायनो नुबोखादों जेन्थखा लाइसि नाथाय बे जेन्थखा लाइसिखौ सोर सुजुदोंमोन होननानै बुङोब्ला अपसनफोराव दङ रुपनाथ ब्रह्म सतिश चन्द्र बसुमतारी मदाराम ब्रह्म प्रमद चन्द्र ब्रह्म बेनि गुबै एन्सारा जाहैगोन सतिश चन्द्र बसुमतारी नाथाय मोनसे बाथ्राखौ जों गोसोआव लानांगौ बबेबा सावरायनायफोराव बबेबा बर'नि थुनलाइ सावरायनाय बिजाबफोराव माने सुर्य ब्रह्मखौबो जेन्थखा लाइसिनि सुजुगिरि होननानै बुंनाय जादों नाथाय सतिश चन्द्र बसुमतारीखौबो मा होनो जेन्थखा लाइसिनि सुजुगिरि होननानै बुंनानै लानाय जादों सोरबा सोरबा बेबायदिनो सावरायलांदों गतिके जों रोखा जानाया मोजां मनरन्जन लाहारिनि बिजाबावबो जोङो नुनो मोनो बिथाङाबो मोनसे बिजाबावनो सतिश चन्द्र बसुमतारीखौबो बुंदों आरो सुर्य ब्रह्मखौबो बिथाङा बुंदों गतिके बेखौ जोङो जायनाखि आनजाद होगिरि बिथांमोनहा बेखौ रोखासो जानांगोन जाहाथे अपसनाव मा दं मा गैया बेखौ नायनानैसो जों होनांसिगोन दानिया मानोना जोंनि सावरायगिरिफोरानो बेखौ कनफिउजन खालामनानै गालांखादों माने सोरबा सतिश चन्द्र बसुमतारीखौ बुंदों आरो सोरबा सुर्य ब्रह्मखौ बुंनाय जादों बेनिखायनो अपसनखौ नायनानै जों होबानो जाबाय जेरावनाखि सुर्य ब्रह्मआ अपसनाव गैया अब्ला सतिश चन्द्र बसुमतारीया जागोन आरो अपसनाव जुदि सतिश चन्द्र बसुमतारीया गैयाब्ला सुर्य ब्रह्मखौ होबानो जाबाय बेबायदिनो जोंनि बर'आव हयथ' जाय सावरायगिरि बिथांमोन लिरगिरि बिथांमोन हयथ'बा बिथांमोनहा माखासे बिजाबफोरा गावनि आखायाव गैयालाफानो गुबुना सावरायखांनाय बिजाबनिफ्राय रेफारेन्स लानानै आरो बिथाङाबो सावरायफिनदों बेबायदियाव हयथ' जोंनि गेजेराव गोबां बेबायदि बेले बेजे एबा गोनो गोथो नुजादों जेबो नङा जोङो अपसनखौ नायनानै लिरगिरिफोरा होबानो जाबाय 25 नम्बर सोंनायाव दङ बिथराइ लाइसिया माब्ला ओंखारदोंमोन बिथराइ लाइसिबो गेजेर जरायाव ओंखारबावदोंमोन बे बिथराइ लाइसिया माब्ला ओंखारदोंमोन होननानै बुंदों अपसनफोराव दङ 1930 1931 1932 1933 बेनि गुबै एन्सारा जाहैगोन अपसन ग 1932 मायथाइ 1932 मायथाइयाव बिथराइ लाइसिया ओंखारदोंमोन बिथराइ लाइसियाबो जोंनि बर' थुनलाइयाव सावरायनायाव बेबायदि लिरगिरिफोरनि बा बिजिरगिरिफोरनि सावरायनायाव बेबायदि मैखोम जायगा लानो हायाखै एबा बिथराइ लाइसिखौ जोंनि गोबां बिजिरगिरिफोरानो हयथ' बिजिरलाङाखै आरो बिजिरलाङैनि जाहोनाबो बेनो जानो हागौ जे बिबार लाइसिखौ जाय बिजिरगिरि बिथांमोना गावबा गावनि आखायाव बिथांमोना खोख्लैनानै लानो हायाखैमोन एबा बिथराइ लाइसिखौ माने सावरायनायाव बिथांमोना बारा रेफारेन्स मोना जादोंमोन बेनिखायनो हयथ' बिथराइ लाइसिया जोंनि बर' थुनलाइनिफ्राय एसे सावरायनाय थुनलाइनिफ्राय एसे गोजान थालांदों बेनि गुबै एन्सारा जाहैगोन अपसन ग 1932 मायथाइ 1932 मायथाइयाव बिथराइ लाइसिया ओंखारदोंमोन 22 नम्बर सोंनायाव दङ बिथराइ लाइसिखौ सुजुदोंमोन बिथराइ लाइसिखौ सोर सुजुदोंमोन होननानै बुङोब्ला बेनि गुबै एन्सारा जाहैगोन अपसन घ प्रमद चन्द्र ब्रह्मआनो मा होनो बिथराइ लाइसिखौ सुजुदोंमोन जों बयबो गोसोआव लादो हयथ'बा फैनो हानाय बियो मानोना बे बिथराइ लाइसिखौ जोंनि सावरायनाय थुनलाइफोराव गोबां नुनो मोना बेनिखायनो हयथ' फैनो हानाय बिथराइ लाइसिखौ सुजुदोंमोन प्रमद चन्द्र ब्रह्मआ आरो माब्ला ओंखारदोंमोन 1932 मायथाइयाव गोसोआव लादो 22 नम्बर सोंनायाव दङ सानस्रि आरो मुस्रि लाइसिखौ सोर आरो माब्ला सुजुदोंमोन सानस्रि आरो मुस्रि होननाय मोनसे लाइसि ओंखारबावदोंमोन बे लाइसिखौ बेबो बिबार मुगायावनो गोग्लैयो
बे लाइसिखौ सोर सुजुदोंमोन होननानै बुङोब्ला अपसनफोराव दङ प्रमद चन्द्र ब्रह्म 1937, जलधर ब्रह्म 1937, मनिराम इस्लारि 1937, ईसान मोसाहारि 1937। सनखौथ' जों मोनथिखाबाय, अपसनफोराव बेबायदि सना आलदायानो गैखाया, माने 1937आनो सन एबा दिहुननाय समा बे 1937 मायथाइयानोखा। नाथायबा सोर सुजुदोंमोन होननानै बुङोब्ला बिनि गुबै एन्सारा जाहैगोन प्रमद चन्द्र ब्रह्म। अपसन सेथि क एबा गिबि क प्रमद चन्द्र ब्रह्म 1937 मायथाइयाव सानस्रि आरो मुस्रि लाइसिखौ सुजुदोंमोन। 23 नम्बर सोंनायाव दङ सानस्रि आरो मुस्रि लाइसियाव मा रावजों लिरबिदां ओंखारदोंमोन? जों बयबो गोसोआव लानांगौ, बिदियासो इम्परटेन्ट जायो। माने सानस्रि आरो मुस्रि लाइसियाव मा रावजों लिरबिदांफोरखौ लिरनो हानायनि खाबु खालामनानै होनाय जादोंमोन थारमाने। अपसनफोराव दङ बर', असमिया आरो इंराजि, बर', असमिया आरो हिन्दी, बर', हिन्दी आरो बांला, बर', असमिया आरो बांला। बिनि गुबै एन्सारा जाहैगोन अपसन घ बर', असमिया आरो बांला रावजों, माने मोनथाम रावजों बे सानस्रि आरो मुस्रि लाइसिया ओंखारदोंमोन, बर', असमिया आरो बांला रावजों। गोसोआव लादो। 29 नम्बर सोंनायाव दङ सानस्रि आरो मुस्रि लाइसिनि हारसा मुङा मा? सानस्रि आरो मुस्रिनि हारसा मुङा मा? माने गुबैयै जों बुंनो थाङोब्ला बे सानस्रि आरो मुस्रि बे मेगाजिना गुबैयै बेनि टाइटेला गुबैयै हारसासोमोन, हारसा रावनिसोमोन। बेखौनो सानस्रि आरो मुस्रि जोङो होननानै बुंदों उनाव। सानस्रि आरो मुस्रिनि हारसा मुङा मा मुंमोन? अपसनफोराव दङ रुप सिन्ताधारा, सिन्ताधार, रुप, सिन्ता आरो रुप, गोजौनि मोनसेबो नङा। बेनि गुबै एन्सारा जाहैगोन अपसन गिबि क। जों बयबो गोसोआव ला, अपसन गिबि कआ जाहैबाय सानस्रि आरो मुस्रिनि हारसा मुं एबा रुप सिन्ताधारा मुङैसो सानस्रि आरो मुस्रिया ओंखारदोंमोन। गोसोआव लादो। 30 नम्बर सोंनायाव दङ गाहायनि बबे लाइसिखौ प्रमद चन्द्र ब्रह्म बिथाङा सुजुदोंमोन? माने गाहायनि बबे लाइसिखौ प्रमद चन्द्र ब्रह्म बिथाङा सुजुदोंमोन? जों बयबो मिन्थिखायो। अपसनफोराव दङ अखाफोर, गावदां, अलंबार, अरखि। बेनि गुबै एन्सारा जाहैगोन अलंबार। ग नाम्बाराव दङ अलंबार लाइसिखौ प्रमद चन्द्र ब्रह्मआ सुजुदोंमोन। 31 नम्बर सोंनायाव दङ अलंबार लाइसिया गाहायनि बबे मायथाइयाव ओंखारदोंमोन? जों बयबो गोसोआव ला, अलंबाराबो मोनसे बर' थुनलाइनि टार्निं पइन्ट। ओंखायनो जोंबो अलंबार लाइसिया माब्ला ओंखारदोंमोन, सोर सुजुदोंमोन, मा रावजों ओंखारदोंमोन बेफोरखौ जों मोनथिनानै लानाया मोजां। माने अलंबार लाइसिया ओंखारदोंमोन 1938 मायथाइयाव। गिबि क अलंबार लाइसिया 1938 मायथाइयाव प्रमद चन्द्र ब्रह्मनि सुजुनायाव ओंखारदोंमोन। बेयो बर' थुनलाइनि मोनसे टार्निं पइन्ट एबा गोबां लिरगिरिफोरखौ नैबे बर' थुनलाइ अलंबार लाइसिया जोनोम होदोंमोन, एबा अलंबार लाइसियाव गोबां गोदान लिरगिरिफोरा लिरनो खाबु मोननाय जादोंमोन, एबा गोबां बिथिंफोरा नैबे अलंबार लाइसियाव जोनोम जादोंमोन। 32 नम्बर सोंनायाव दङ अलंबार लाइसियाव मा रावजों लिरबिदांफोर फोसावदोंमोन? जों गोसोआव ला, मोनसे बाथ्राखौ जों सिगांनिफ्रायनो गोसोआव ला, बिबार लाइसि, बेनिफ्राय सानस्रि आरो मुस्रि, बेबायदि लाइसिफोरखौ जों मोनबोदों। नाथाय मोनफ्रोमबो लाइसिफोराव जोङो मोनथाम रावजों लिरबिदांफोर ओंखारनायखौ नुनो मोननाय जादोंमोन। गतिके अलंबार लाइसियावबो मोनथाम रावजों लिरबिदां ओंखारदोंमोन। आरो बे लिरबिदाङा, बे लाइसिफोराव ओंखारनाय रावफोरा जाहैबाय गासिबो एखेयानो, बर', असमिया आरो बांला। बे मोनथाम रावजोंनो अलंबार लाइसियावबो लिरबिदां ओंखारदों, सानस्रि आरो मुस्रियावबो बे मोनथाम रावजोंनो ओंखारदों, आरो बिबार लाइसियावबो बे मोनथाम रावजोंनो ओंखारदों। जों बयबो गोसोआव ला, बियो मोनसे कमन। मोनथाम रावजोंनो, बर', असमिया आरो बांला, बे मोनथाम रावजोंनो बेफोर लाइसिफोरखौ ओंखारनाय जादोंमोन, एबा लिरबिदांफोरा बे मोनथाम रावजोंनो बे गोजौनि गासिबो लाइसिफोराव लिरबिदां ओंखारदोंमोन। नेक्स्टआव थांनि जोङो 33 नम्बर सोंनायाव दङ ईसान मोसाहारिनि जातीय संगित रायथाइया बबे लाइसियाव ओंखारदोंमोन? जों बिराद इम्परटेन्ट कुइसन बियो। ईसान मोसाहारिनि जानाखि असमिया मोनसे असमिया रावजों लिरदों बिथाङा मोनसे रायथाइ ओंखारदोंमोन, बिराद इम्परटेन्ट रायथाइ बियो। आनजादाव हयथ' बियो फैनो हागौ।
बेनिखायनो नोंथांमोना गोसोआव ला ईसान मोसाहारिनि जातीय संगीत रायथाइया बबे लाइसियाव ओंखारदोंमोन जों बयबो गोसोआव ला अपसनफोराव दं बिबार लाइसि, सानस्रि आरो मुस्रि, हाथरखि हाला, अलंबार। बेनि गुबै एन्सारा जाहैगोन अलंबार। अलंबार लाइसियाव ईसान मोसाहारिनि जातीय संगीत रायथाइया ओंखारदोंमोन। जों मिथिखायो अलंबार लाइसिया माब्ला ओंखारदोंमोन होननानै बुङोब्ला 1938 मायथाइयाव, एबा जातीय संगीतआ माब्ला ओंखारदोंमोन होननानै बुङोब्ला 1938 एबा अलंबार लाइसियाव जातीय संगीत ईसान मोसाहारिनि मोनसे असमिया रावनि रायथाइया ओंखारदोंमोन। 34 नम्बर सोंनायाव दङ गाहायनि बबे मोनसेया प्रमद चन्द्र ब्रह्म सुजुनाय लाइसि नङा? बेबायदिबो फैनो हानाय, ओंखायनो बेबायदि मोनसे कुइसन होनाय जादों आं। माने प्रमद चन्द्र ब्रह्मखौथ' जों नुबोबाय सिगांनिफ्रायनो गोबां लाइसिफोर सुजुबोबाय, एबा बिबार मुगायाव एबा 1920 मायथाइनिफ्राय 1940 मायथाइनि गेजेराव सोर बयनिख्रुइबो बांसिन लाइसि दिहुनदों होननानै बुङोब्ला जों प्रमद चन्द्र ब्रह्म बिथांखौनो बुंनांगोन। आरो बेनिखायनो बे मोनसे कुइसनखौ बेयाव लाबोनाय जादोंमोन। माने गाहायाव अपसन होनाय दङ, अपसनफोर होनाय दं, बे अपसनफोरनिफ्राय बबे मोनसे लाइसिखौ प्रमद चन्द्र ब्रह्मआ सुजुवाखै? अपसनफोराव दङ अलंबारखौथ' जों सुजुखादों, जों बयबो मिथिखायो। 1938 मायथाइयाव बिथाङा अलंबारखौ सुजुदों। गोजों आलारिखौ जों मिथिया सुजुदोंना सुजुवाखै। आलदा अपसनखौ जों नायग्रो। ग नाम्बाराव दं हाथरखि हालाखौबो प्रमद चन्द्र ब्रह्मआनो सुजुदों। आरो सानस्रि आरो मुस्रि लाइसिखौबो प्रमद ब्रह्मआनो सुजुदों। गतिके जोङो माखौ मिथिगौ? नैथि ख'आ जाहैबाय गोजों आलारिखौ प्रमद चन्द्र ब्रह्मआ सुजुवाखै। बेनिखायनो राइट एन्सारा जाहैबाय नैथि ख' गोजों आलारि। 35 नम्बर सोंनायाव दङ हाथरखि हाला लाइसिया ओंखारदोंमोन। जों बयबो गोसोआव ला हाथरखि हाला, दहाय बुंदों प्रमद चन्द्र ब्रह्मआनो सुजुदों हाथरखि हालाखौबो। आरो बे हाथरखि हाला लाइसिया माब्ला ओंखारदोंमोन? 1940 एबा गिबि ख' 1940 मायथाइयाव हाथरखि हाला लाइसिखौ प्रमद चन्द्र ब्रह्मआ सुजुदोंमोन। हाथरखि हाला लाइसियाबो बर' थुनलाइनि मोनसे टार्निं पइन्ट। हाथरखि हाला लाइसियाव आरो गोबां गोदान लिरगिरिफोरा लिरनायनि खाबु मोनलायबाय। आरो हाथरखि हाला लाइसिनि बयनिख्रुइबो देरसिन खन्थाइगिरि होननानै बुङोब्ला जोङो प्रमद चन्द्र ब्रह्मखौनो बुंनांगोन। नेक्स्टआव थांनि 36 नम्बर सोंनायाव दङ नायक लाइसिया ओंखारदोंमोन गुबैयै। नायक लाइसिया ओंखारदोंमोन गुबैयै माब्ला ओंखारदोंमोन होननानै बुंदों? 1930, 1935, 1940 आरो 1945। बिनि गुबै एन्सारा जाहैगोन 1940। ग नाम्बाराव दङ 1940 मायथाइयाव नायक लाइसिया ओंखारदोंमोन। जों गोसोआव ला नायक लाइसि 1940 मायथाइयाव बियो ओंखारदोंमोन। आरो गुबुन सावरायगिरिफोरा 1941 मायथाइबो बुंनाय जादों। बेखौ जों अपसनखौ नायनानै होबानो जाबाय। अबेबा अपसनाव जुदि 1940 दङब्ला 1940खौ होदो, आरो अबेबा अपसनाव जुदि 1941 दङब्ला 1941खौ होबानो जाबाय। नेक्स्टआव थांनि जोङो 36 नाम्बार सोंनायाव दङ नायक लाइसिखौ सुजुदोंमोन। नायक लाइसिखौ गाहायनि सोर लिरगिरिया सुजुगिरिया सुजुदोंमोन होननानै बुंनाय जादों। अपसनफोराव दङ मदराम ब्रह्म, रुपनाथ ब्रह्म, प्रमद चन्द्र ब्रह्म, महिनी महन ब्रह्म। बेनि गुबै एन्सारा जाहैगोन घ महिनी महन ब्रह्म। महिनी महन ब्रह्मआ नायक लाइसिखौ सुजुदोंमोन। जों बयबो गोसोआव ला। 38 नम्बर सोंनायाव दङ नायक लाइसिया मा रोखोमनि लाइसि होननानै बुंदों? सानसेयारि लाइसि ना दानसेयारि लाइसि ना दान मोनथामारि लाइसि ना बोसोरसेयारि लाइसि? बेनि गुबै एन्सारा जाहैगोन नायक लाइसिया गुबैयै दानसेयारि एबा मासे दिहुनजानाय बियो मोनसे लाइसि एबा मेगाजिन। जों गोसोआव लादो दानसेयारि। नायक लाइसिया दानसेयारि लाइसि। 39 नम्बर सोंनायाव दङ नायक लाइसियाव बर' रावखौ गाहायनि बबे बिसाननिफ्राय सोफानाय जादोंमोन? जों मोनसे बाथ्राखौ गोसोआव लानांगौ। नायक लाइसिया गुबैयै बर' रावनि लाइसि नङामोन। बियो असमिया बिजोंनि मोनसे लाइसिसो। बेखायनो बुंदों बर' रावखौबो एबा बर'नि लिरबिदांखौबो नायक लाइसियाव सोफानाय जादोंमोन। माब्लानिफ्राय सोफानाय जादोंमोन? हयथ' बियो सेथि बिसाननिफ्राय नङा। माब्ला बिसाननिफ्राय सोफानाय जादोंमोन होननानै बुङोब्ला बेनि गुबै एन्सारा जाहैगोन नैथि बिसान। नैथि ख'आव दङ नैथि बिसान। नैथि बिसाननिफ्रायसो बर' रावखौ नायक लाइसियाव सोफानाय जादोंमोन, एबा नैथि बिसाननिफ्रायसो
बर' रावनि लिरबिदांफोरखौ बे नायक लाइसियाव सोफानाय जादोंमोन। गोसोआव ला। 40 नम्बर सोंनायाव दङ नायक लाइसिया गुबैयै बबे बिजोंनिमोन? आं दहायनो बुंखाबाय बेखौ। नायक लाइसिया गुबैयै असमिया बिजोंनि। नैथि ख'आव दङ नायक लाइसिया गुबैयै असमिया बिजोंनि एबा असमिया रावजोंसो गिबियै नायक लाइसिया ओंखारदोंमोन। बे असमिया रावनि लाइसियाव नैथि बिसाननिफ्रायसो बर' रावखौ एबा बर'नि लिरबिदांफोरखौ बेयाव सोफानानै होनाय जादोंमोन। गोसोआव लाथाव मोनसे कुइसन बियो। दिनैनि बयनिख्रुइबो जोबथा कुइसन एबा जोबथा सोंथि 41 सिम आङो बेयाव सोंथिफोर लानानै फैदों एबा दिनैनि फाइनाल कुइसना जाहैबाय अलंबार मुगाखौ मन'रन्जन लाहारिया दिन्थिदोंमोन। अलंबार मुगायाबो फैनो हानाय, बेनिखायनो अलंबार मुगाखौ मन'रन्जन लाहारिनि बायदि बुंनाय जादों बेयाव। मन'रन्जन लाहारिया अलंबार मुगाखौ बबेनिफ्राय बबेसिम होननानै हमनानै लानाय जादोंमोन? बेनि गुबै एन्सारा जाहैगोन अप्सन सेथि ख एबा गिबि ख 1930 मायथाइनिफ्राय 1950 मायथाइसिमखौ अलंबार मुगा होननानै मन'रन्जन लाहारिया जोंनि बर' थुनलाइयाव रोखायै दिन्थिनानै होलांनाय जादों। स' गोजोननाय थाबाय बयनिसिमबो आंनि भिडिअखौ सिगांनिफ्राय जोबजासिम नायनायनि थाखाय, आरो आसा खालामो जानाखि कुइसनफोर लानानै फैदों बर' आयदानि कुइसनफोर, बे कुइसनफोरा जानो हागौ फैबाय थानाय जानाखि आसामनि टेट, बर' बिजोंनि आसामनि टेटआव बियो जोबोद गोनांथि जागोन एबा जायनाखि आनजाद होगिरि बिथांमोननि थाखाय बेयो इम्परटेन्ट जागोन। बेनिखायनो नोंथांमोनहा जाहाथे गोनांथि जायोब्ला स्क्रिनशट खालामनानै लायो, आरो सोरबा लोगोफोरनो जुदि फोरमायनांगौ दङब्ला जाहाथे शेयार खालामनानै होयो। आरो जाय बिथांमोना चेनेलाव गोदान बिथांमोना सासे साबस्क्राइब खालामनानै लायो, मानोना आङो बेबायदिनो टेटजों सोमोन्दो थानाय बा गुबुन गुबुननि एग्जामफोरजों सोमोन्दो थानाय माखासे कुइसनफोरखौ बेयाव लाबोबाय थानाय जायो। बेनिखायनो नोंथांमोना साबस्क्राइब खालामाखैबा जाहाथे चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लायो आरो बेल आइकनखौबो थुनानै होयो, जाहाथे आं जेब्लानो गोदान भिडिअ हगारो अब्लानो नोंथांनि खाथियाव गिबिसिनै नटिफिकेसन हाबहैयो। स' गोजोननाय थाबाय।